खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेल बड' इडुआव बरायबाय साख्रिनि आपडेट आसाम पुलिसनि मैया मोनसे होदोंमोन आं आसाम पुलिसनि आरो मोनसे आसाम पुलिसनि फैबावदों बे मोनसेया कमान्ड' बेटेलियननि जितु आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोदान कमान्ड' बेटेलियन दागोन होनना बुंदोंमोन स' बेनि अफिसियेल नटिफिकेसना फैबाय बेखौ आंनि अफिसियेल वेबसाइट bodoinfo.com बेहाय अलरेडि होखादों नोंथांमोना गोसोब्ला बेहाय थांनानैबो नायनो हागोन बर'आवनो लिरजोबनो हादों जास्ट नोंथांमोना www.bodoinfo.com होनना सार्च खालामबानो जाबाय बेहाय फार्स्टआवनो कमान्ड' बेटेलियन आसाम पुलिस साख्रि होनना लिरनाय थागोन बेहाय क्लिक खालामनानै हो थुनानै हो बेहायनो फुल डिटेल्सखौ मोनजोबखागोन आं नोंथांमोनखौ बुंखादों बर'आवनो लिरना होदों होननानै स' बर'आवनो फुल डिटेल्सफोरखौ नायजोबनो हागोन नोंथांमोना इजियै बुजि मोनगोन आरो जुदि बेयाव बुजि मोनाब्ला नायनानै अब्ला बे भिडिअखौ नायलांबाय थायोब्लानो जाबाय फुल डिटेल्सखौ मोनजोबगोन बेहाय गासै 9450 2450 टा भेकेन्सिस एबा मासि दङ पस्टफोर दङ बेनो हौवासा आरो थामथि आथोन एबा ट्रेन्सजेन्डारफोरनि थाखाय 9220 2220 हौवासाफोरनि थाखाय आरो लोगोसे ट्रेन्सजेन्डारफोरनि थाखाय आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 180 टा मासिफोर दङ नार्सिंनि थाखाय 50 टा भेकेन्सिस बिथांमोना रिजार्भ खालामदों लाखिना दोनदों नार्सिंफोरनि थाखाय आरो गेलेनायफोरनि थाखाय 5% रिजार्भ खालामगोन नाथाय गेलेनाय गैयाब्लाबो जेबो टेनसन गैया जास्ट गेलेनायफोरनि थाखाय एक्सट्रा 5% रिजार्भ खालामनानै दोनगोन आरो बिथांमोना नाथाय 95%आनो गेलेनाय गैयिफोरनि थाखाय हौवासा हिन्जावसा गासैबो एप्लाइ खालामनो हागोन मानो होनब्ला बिथांमोना भेकेन्सिखौ राननानै होखादों हिन्जावसानि आरो हौवासानि एक्सट्रायै बैसोआ 1 जानुवारि 2021 18निफ्राय 21 बोसोर बैसोनि जानो नांगोन होनना बुंदों बेवहाय नाथाय जोंनि एसटिफोरा एबा जोंनि बर'फोरा 5 बोसोर एक्सट्रा मोनबावो स' बे हिसाबै नायोब्ला 18निफ्राय 26 बोसोर बैसोनि केन्डिडेटफोरा बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन सोलोंथायारि रोंगौथिया खमावनो मेट्रिक पासब्लानो जागोन मेट्रिक पासल'ब्लानो जागोन आरो एक्सट्रा जेबो नाङा नाथाय नोंथाङा जुदि नार्सिंखौ एप्लाइ खालामनो गोसोब्लाना बेवहाय नार्सिंनि थाखाय नार्सिंनि डिप्ल'मा नांगोन ना बिथांमोना बुंदों एप्लिकेशन फिस थाइसेबो रां होनो नाङा जोंनिया माबोरै सायख'गोन होनना बुंब्ला बेवहाय गिबियावनो फिजिकेल टेस्ट जाग्रोगोन होनना बुंदों बिथांमोना फिजिकेलाव खारनाय बारनाय लोगोसे मेडिकेलबो जाखायो आसाम पुलिसाव बेखौ पास जायोब्ला साइकोमेट्रिक टेस्टआ जागोन होनना बुंदों मिन्स बेवहाय बिथांमोना अफिसियेल नटिफिकेसनाव जेबो रोखोमनि रिटन आनजादनि सोमोन्दै लिराखै दे मिन्स रिटन आनजाद जानाय चान्सआ खम दङ बेहाय जौथाइफोरखौ नायोब्ला जोंनि एसटिफोरा 160.02 सेन्टिमिटार नांगौ हौवासाफोरनिया आरो हिन्जावसाफोरनिया 152.40 सेन्टिमिटार नांगौ हौवासाफोरना चेस्टआ एसटिफोरना 85 नांगौ हौवासाफोरना 85 नांगौ क्लियार खालामफिनदों आं हौवासाफोरना जोंनिया बर'फोरनिया 85 सेन्टिमिटार नांगौ चेस्टआ मिनिमाम आरो 5 सेन्टिमिटार मिनिमाम खमावनो 5 सेन्टिमिटार बारायनो हानांगोन बेनि बाराबाथ' आरो मोजांसिनसो 85 निफ्राय 90 जानो नांथारगोन हिन्जावसाफोरनि चेस्टनि जेबो प्रब्लेम गैया हिन्जावसाफोरनिखौ सुखाया माब्रै एप्लाइ खालामगोन होनना बुङोब्ला बिथांमोननि अफिसियेल वेबसाइट SLPRB आसाम.in बेहाय थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एप्लाइआ 13 डिसेम्बरनिफ्राय जागोन आरो बेनि लास्ट डेटआ 2022 मायथाइनि 12 जानुवारिसिम थागोन एप्लाइनि लिंकखौ आं बे वेबसाइटआवनो होगोन दे नोंथांमोना टेनसन लानांगौ खोथा गैया बेवहाय SLPRB जिथु वेबसाइट बिथांमोननि बेवहाय थांनानै जुदि नोंथाङा रोङाब्ला बेवहायनो डाइरेक्ट लिंकखौ होखागोन जाय लिंकजों माने डाइरेक्ट एप्लाइ खालामनो हाखागोन नोंथाङा स' बेखौ 13 डिसेम्बरावसो मोनगोन नोंथांमोना जास्ट नेयोब्लानो जाबाय 13 डिसेम्बरनिफ्राय जानुवारिनि 12सिम जागोन एप्लाइआ खारनाया हौवासाफोरना 4.8 किल'मिटार खारनांगोन बेयो 20 मिनिटनि गेजेराव जानांगोन 20 मिनिटनि गेजेराव 4.8 किल'मिटार खारनांगोन 4.8 आरो हिन्जावसाफोरना 2.8 किल'मिटार खारनो नांगोन बेवहाय 19 मिनिट सम मोनदों 19 मिनिट सम मोनदों हिन्जावसाफोरनि थाखाय बेयो मिनिमामसो बेनिफ्राय आरो फार्स्ट जुदि खारखांनो हायोबाथ' नाम्बार हिसाबै बारा मोनखागोन गोलाव बारनाय एबा लं जाम्पआ हौवासाफोरना खमावनो 365 सेन्टिमिटार बारनांगोन आरो हिन्जावसाफोरना 265 सेन्टिमिटार बेबो खमावनोसो मिनिमाम बेनि खमबाथ' नों लोगो फेलखा ओमफ्राय बेनि जेसेबांनो बारा बारगोन नोंथाङा एसेबांनो नाम्बारखौबो बारा मोनगोन बेनि उनाव बेवहाय सिन-आपबो होदों हौवासाफोरनि थाखाय सिन-आपआव खमावनो 4 बार हौवासाफोरना जाथारनांगोन आरो हिन्जावसाफोरनि थाखाय बेवहाय सिन-आपनि जेबो लिराखै बिथांमोना सिन-आपआ हौवासाफोरना 4 बार खमावनो नाथाय बेवहायबो जेसेबांनो बारा नोंथाङा सिन-आप खालामना दिन्थिनो हागोन एसेबांनो नाम्बारखौबो बारा मोनगोन बेनि उनाव 100 मिटार खारनायबो दङ 100 मिटारखौ 15 सेकेन्डआव खारखांनो नांगोन हौवासाफोरना आरो हिन्जावसाफोरना 18 सेकेन्डआव खारखांनो नांगोन गोसोआव लाखि जेसेबां थाबनो खालामगोन एसेबांनो नाम्बार बारा मोनगोन जेसेबां सिन-आप बारा खालामगोन एसेबांनो नाम्बारखौ बारा मोनगोन हौवासा आरो थार्ड जेन्डार एबा थामथि
आथोननि सुबुंफोरनि थाखाय फिजिकेलाव 80 नम्बर दङ आरो हिन्जावसाफोरनि थाखाय फिजिकेलाव 60 नम्बर दङ। बेनि उनाव गासैनियावबो 20 नम्बरनि एक्सट्रा साइकोमेट्रिक टेस्ट दङ होनना बुंदों। स' साइकोमेट्रिक टेस्टआव बेखौ बिथांमोनासो मिथिगोन जेरै नोंथाङा बेसेबां स्ट्रं मेन्टेलि मालि स' बेफोर गासैखौबो नायगोन आरोना बिथांमोना। स' बेयो फार्स्ट टाइम जागोन नालाय आसामाव। स' बेखायनो बेखौ बिथांमोनासो नायगोन। एप्लाइ खालामनो थाखाय 13 डिसेम्बरखौ नेनांगोन नोंथांमोना। 13 डिसेम्बरनिफ्रायसो स्टार्ट जागोन। दा जुदि अफिसियेल नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनो गोसो दङब्ला बेयाव थु होननाय मोनसे अपसन दङ ना लास्टआव। स' बेहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। आं बुंखादों बे अफिसियेल वेबसाइट bodoinfo.com बेहाय थांनानै नोंथांमोना गोसोब्ला नायनो हागोन। बेवहायनो आं गासैबो फुल डिटेल्सफोरखौ होजोबखादों। जास्ट नोंथांमोना खनसे जायखिजाया मोनसे ब्राउजिं एप क्रमानो जा क्रम ब्राउजार, UC ब्राउजार, अपेरा मिनि जेरावनो गोसो नोंथाङा बेहाय थांनानै खनसे www.bodoinfo.com होनना सार्च खालामना नायब्लानो जाबाय। बिनि उनाव बे कामान्ड' बेटेलियान आसाम पुलिसनि साख्रि होनना लिरनाय दङ। स' बेहाय थुना होयोब्लानो नुजोबखागोन। स' खनसे नायना लायोब्लानो जाबाय। जायफ्रा इलिजिबोल 18निफ्राय 26 सिम बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय। सेस्टा 85 नांगौ दे। आगोलाव बेफोरबायदि नर्मेल आसाम पुलिसनि साख्रियाव बेबायदिनो 80, 70 बेफोरबायदि नांगौ जायोमोन। नाथाय बे आसाम पुलिसनि कामान्ड' बेटेलियाननिसो नालाय बेखायनो एसे स्ट्रंबो जाखानांगोन। बेखायनो बेखौ बारायनानै होदों बिथांमोना। 85 सेन्टिमिटार जानांगोन खमावनो सेस्टा आरो बेखौ एक्सपान्ड खालामनो हानांगोन खमावनो 5 सेन्टिमिटार। स' दासिमनि थाखाय बेखिनियानो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय। जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।